गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ खोनासंगासिनो दङ, नायगासिनो दङ, गासैखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव बयखौबो आं दिनै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। थ' बेनो जाहैबाय उइकेडनेस is increasing, माने गाज्रिया बांलांगासिनो दं। थ' ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि मुगायाव बयबो नुगासिनो दं दि गाज्रिया बांलांगासिनो दं। जों सुबुं हारिनि साननाय हनायफ्रा गाज्रिल' सिन्था खालामसै, राग आरो बिग्रायनायल' दंसै, अनलायनायाबो खमायलांदोंसै गावजों गाव। बेल' नङा, गावजों गाव खिथेर माने रेभेन्स लाज्लायनाय, जिनाहारि खालामनाय, सिखाव खावनाय, थगायनायल' दिनै दंसै। जों ख्रिस्टियान मानसिफ्राबो बा जों ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफाफ्राबो बिदियावल' दिनै गोग्लैगासिनो दङ। थ' ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर, नहनि आमोलाव जेरैबायदि मानसिफ्रा गोसोनि जादों, लोंदों, रंजादों, जेजोंनो गोसो बेजोंनो हाबा जाज्लायदों, सोरनिबा हिनजावा गुबुन हौवाजों आरो सोरनिबा हौवाया गुबुन हिनजावजों हाबा खालामज्लायदों, जेखौनो गोसो बेखौनो मावदोंमोन बै समाव। दिनैबो जों सुबुं हारिया एखे खामानिखौनो मावगासिनो दं अनजाग्राफोर। बेखायनो इसोरा नहनि आमोलाव राग जोंना गेदेर दैबाना खालामदों बुहुमाव, आरो गासैबो जिउ गोनांफ्रा थैजोबनो नांदों। खालि नह आरो बिनि न'खराल' इसोरजों धोरोमिया मोननायखाय बासायजादों। दिनैबो बाइबेला मिथिहोयो, जुदि जों गोसो सोलायना गाज्रिनिफ्राय फिनफिनाब्ला गेदेर खैफोदा जों सुबुंनि सायाव फैगासिनो दं। अब्ला बे समाव ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेल सिरिफोर नोंथांमोननो आं दिनै फरायनानै खोनासंहोनो दिनै गोसो जादों। थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 10 बालाबनि 16 सिरि। गाहाम मावनायनि मोननाया थांनायनि अर्थात गोथां, आन्थाय फाबा फाबावसो दैदेनलांसिनो। थ' बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि बा खोनासंगिरिफोर, बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जायफ्रा दायो खोनासंगासिनो दङ, नायगासिनो दङ आंनि बे भिडिअखौ, बेखौनो आंबो खावलायगोन जे जों जुदि गाज्रिखौ नागारनानै गाहामखौ मावोब्ला बे गाहामखौ मावनायनि मोननाया जाहैबाय जोंनि थाखाय गोथाङै थांना थानायनि बा थांनानै थानायनि। इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव जोंनि जे जिउआ थैनो नांगौ बेनिफ्राय मा गोथाङै थांना थानायनिसो। जुदि नाथाय मा फाबा फाबावसो दैदेनलांसिनो होननानै बुंदों। आन्थाय जुदि जोङो फाबखौ मिथिनानैबो फाबखौ जुदि जोङो मावबाय थायोब्ला नोंथांनि बे फाबा जोंनि जे बे फाबा जोंखौ फाबावसो दैदेनलांसिनगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, फै जोङो गाहामखौ मावनि अरायबो, जेन' जोंनि जिउफ्रा गोथाङै थानायफोरबायदि। आरो बे समाव आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावबाय। थ' बेखौ मोननो हागोन एफिसुसारि 5 बालाबनि 15 सिरि, एफिसियान चैप्टार 5 वर्स 11आव बेबायदि बुंदों, खोमसिनि उदायै हाबाफोरखौ नोंसोरो मावफाया लाबानो बिसोरखौ स्राङाव लाबो होननानै बुंदों। थ' ख्रिस्ट'नियाव अनजाग्राफोर, दिनैनि बे बुहुमाव, दिनैनि बे मुगायाव गोबांथार खोमसियाव हाबा मावग्राफोर दिनै दंसै। आरो दिनै जों स्रांनि मानसिफ्राबो बा मोजां मानसिफ्राबो खोमसिनि हाबा मावनायावसो लोगो लायो। नाथाय बाइबेला दिनै जोंखौ बेखौसो खावलायदों, नोंथांखौ गोथार बाइबेला इसोरनि गाहाम बाथ्राया बेखौनो रिकुवेस्ट खालामदों जे खोमसिनि उदायै हाबाफोरखौ होनदों नोंसोरो मावफाया लाबानो बिसोरखौ स्राङावसो लाबो होननानै दिनै जोंखौ आरो नोंथांखौ खावलायदों। बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंबो बेखौनो खावलायगोन, जोङो गाज्रिखौ मावा लाबानो बा उदायै खोमसिनि हाबाफोरखौ मावा लाबानो बा जाय बिथांमोना उदायै खोमसिनि हाबाफोरखौ मावगासिनो दङ, बेबायदि मावग्रा बिथांमोनखौ जोङो मोजां खामानियाव बा स्राङाव जों दिनै लाबोनो नांथारगोन। अब्लासो बिथांमोनखौ जिउनि बै थैनायनिफ्राय जों दिनै बासायनो हागोन। बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर, फै जोङो बे खोमसिनि उदायै हाबाफोरखौ मावफाया लाबानो बिथांमोन मावग्राफोरखौ जोङो स्राङाव जोङो लाबोनि। मानोना जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय आरो नोंथाङा इसोरनि बिसा जानायखाय जों दिनै बेखौ मावथारनो नांगोन। आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्राफोर, जोबनायाव आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आं दिनै फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावदों। थ' बेखौ मोननो हागोन 1 जहन 1:9 सिरि, 1 जहन chapter 1 verse 9। बेयाव बेबायदि लिरदों आरो बुंदों इसोरनि गाहाम बाथ्राया, नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय होथारगोन होननानै बुंदों। थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रा पाप मावनानै पापावनो गोग्लैनानै बा पापजों बुंफबनानै दङब्ला आरो जुदि नोंथाङा बे पापनिफ्राय निमाहा मोननो लुबैदोंब्ला, अब्ला फै जों इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव जोंनि पापफोरखौ जों दिनै निमाहा दिनै जोङो बिनानै लानि, जों इसोराव गथायनि आर'ज खालामनि। नोंथाङा सिन्था जानांगौ खोथा गैया, नोंथाङा खर' सानांगौनि खोथा गैया। मानोना जोंनि इसोरा बेबायदि इसोर, जुदि जोंनि दाय आरो पाप भुलफोरखौ जों जुदि इसोरनियाव खेमा बियोब्ला बे इसोरा बेबायदि बुंदोङो, जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन होननानै बुंदों। आरो बुंबावदों आरो गाहामखौ मावगोन, बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै धोरोमियानिफ्राय फोथारगोन होननानै बुंथारदों। थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि खोनासंगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जायफ्रा दायो खोनाबाय नायबाय आरो जायफ्रा गोबांथार पापनि लामायाव थाबायनानै दंब्ला गोग्लैनानै दंब्ला बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायदों। आरो जायफोर नहनि आमोलनि बायदि खामानिफ्राव गोग्लैनानै दङब्ला आंबो दिनै बेखौनो खावलायदों, फै जों गाव गावखौ इसोरनियाव सथबनि आरो जों बयबो जोबनो रोङै गोथां जिउखौ बे इसोर जिसु ख्रिस्ट'निफ्राय जों दिनै आवग्रिनानै जोङो लानि। थ' हामबायसै ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इसोरा नोंथांमोन खोनासंग्रा नायग्रा साफ्रामखौ बोर होथोंसै, जिसुनि मुङै जाथों, आमेन।